मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान फालिदों। बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आलादा रायजोनि जांख्रिथाय लाबोगिरि एबसुनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 33थि थैनाय सान। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1990 मायथाइनि 1 मे थामहिनबा दिनैनि सानावनो ब्लाड केन्सार बेरामजों नाख्रेबजाना मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरा जिउ गोमादोंमोन। दिनैनि गोसोखांथि दुखुनांथाव सानजोंनो लोब्बा लाखिनानै मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै दतमा थुलुंगाफुरिनि बड'फा मांखरसालियाव मेहेरगोनाङै बिथांनि थैनाय सान फालिदों। फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय, बड'फानि मांखरसालियाव बिबार बावनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो गोजोन खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय, बिफां फुलि गायनाय बायदि हाबाफारि मावफुंनाय जायो। हाबाफारियावनो बर'नि गोबां सानसुमै आरो राजखान्थि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जोंहा बर' माहारिनि थाखाय दिनै मोनसे गोथार दिन, जाय दिनाव जोंनि सासे बिग्रायारि दैदेनगिरिजों लोगोसे दिनैनि समाव जोङो बिथांखौ बर'नि बिफा, बड'फा फादार अफ द बड'स आरो बिथांनि दिनैनि दिनाव रुंसारि जानाय 1 मेआवहाय बिथाङा 1990 मायथाइयाव रुंसारि जादोंमोन। अदेबानि बे सानाव जोङो बेखौनो गोसोखांनांगोन जे जाय बिथाङा बर' हारिखौ जांख्रिथायारि मोनसे गोसोजों, जांख्रिथायारि मोनसे आखुजों, जांख्रिथायारि मोनसे जावरिखांनाय लाबोनानै बर' हारिया ओरैबायदि मोनसे हारि जानांगौ जे गेरेमसा हारि जानांगौ, बर' हारिया ग्रेट नेशनेलिटि जानांगौ, सोरबिथिं रोंखा राखा जानांगौ, बे गासैबो बोसोनखौ बिथाङा गावनि थांना थानाय समाव एबसुनि आफादगिरि जानायजों लोगोसे सोमावसारनाय समाव हारिनि दैदेनगिरि हिसाबै बिथाङा बेबायदि माखासे बिफाव लादोंमोन। बेजों लोगोसेनो बिथाङा गोबां बाथ्राखौ गेबेङै फोरमायनानै होलांदोंमोन जे बर'फ्रा ग्रेट नेशनेलिटि जानायजों लोगोसे जोङो गुबुनजों थांनानै थानायाव जेरैबायदि बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ, जे जोंखौ थांनानै थानो हो आरो थांनानै था, बेबायदि मोनसे जि थांनानै थानायजों लोगोसे गुबुनखौबो थांनानै थानो होनांगौ आरो जों थांनानै थानाय समाव जाहाथे गुबुनाबो जोंखौ आलै मान सन्मानै थांनानै थानो होयो, बेबादि मोनसे हारि दाफ्रामनो थाखाय बिथाङा जिबादि मोनसे बोसोन होलांदोंमोन। दा बेनिखायनो जोङो बर' हारिनि गेजेराव बेखौनो फोरमायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद हिसाबै आरो दिनैनि समाव बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बिथांनि दैदेननायावनो बर'फ्रा मोनसे गोदान सिमां सोरजिनानै, गोदान मोनसे लामा लानानै हान्थिनानै दिनैनि समसिमाव जोङो जि लामाखौ मोनफैदों, बिथांनि दैदेननायजोंनो जों बेखौ मोननो हादों। आरो बिनिखायनो नैबे दिनैनि गोथार जायगानिफ्राय, थुलुंगाफुरिनिफ्राय, बिथांनि मंखरसालिनिफ्राय जों गासै बर' माहारिखौ अरायसम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि, हारि फोजाखांनाय, हारिखौ बोखांनानै लांनाय, हारि दैदेननाय, लोगोसे बर' हारिया बुहुमाव ग्रेट नेशनेलिटि आरो गेरेमसा बर' हारि दानांगौनि थाखाय सोरबिथिं जौगानायाव जाहाथे जों बयबो साखाफारा जानानै गोसो होनानै बयबो जों हाबाफोर मावो, जेरै सोलोंथाइ, समाजखान्थि, सोदोमस्रि आरो जोंनि गासै माहारि जौगानायनि थाखाय जि खामानिखौ जों मावनांगौ, आबाद बिथिं, गुबुन बिथिं गासैयावबो जोङो सोरबिथिं दावगानो थाखाय दिनैनि नैबे गोथार बुब्लिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों गासैबो बर' माहारिखौ जों खावलायो जाहाथे जोंनि ओनसोलाव अरायसम गोजोन थासारिबो थायो आरो बे गोजोननायखौ लानानै जाहाथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ अराय मोनसे गेबें नोजोरजों नायहरनानै जोंखौ बोर हरो, बिनि मिजिंजों जोङो दिनैनि बे गोथार बुब्लिनिफ्राय बयनिबो जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टजों लोगोसेयै आरो गुबुन गुबुन मेलेमजिबि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि नुजाथिनायजों जों बेवहाय दिनैनि बे गोथार हाबाफारिनिफ्राय जों नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे हामलायथि बावहरो जाहाथे बर' हारिया अरायसम बिथांखौ दिथा खालामनानै गेरेमसा बर' हारि दानायनि खामानि मावलांगोन।